गखालानै गाखाबायसो आया मागो बिदि थांनांसिगौ आरो आं थैसिगोन दे फैयाखै रावबो मोनथिया आं जोंखौ उदै मानो बिदिब्रा जाबाय एलाय हाय आब'मोन सोमखोर हाय सोमोर सानि हाय बिदिनो ओरै खालामगासिनो आरो दहाय मा जाखो मित्तल ब्लॉग्स हेलो मनीषा सुप्रिया हाय रितन नर्सरी हाय एवरीवन फुमका हाय मनीषा एंड सुप्रिया लव यू डार्लिंग लवली नर्सरी लव यू टू लुक हेलो फोन केदे मारी हाय wow two beautiful girls look thank you Sarita Prasad hi behenane हेलो दी सोमोर सानि मा खबर जाखांबाय नामा आब'मोन औ आगै मा खौरां आब'मोन सोमखोर मोजां आगै सना कैसे हो तुम दोनों हम ठीक है मित्र हाय श्री श्री लक्ष्मी पूजा के श्री श्री लक्ष्मी पूजा के मुबारक हो थैंक यू सो मच थैंक यू संजय आपको भी दावखोलांबाय आजा नार्जारि दिनै माथो आलदा नुदोंलै मा आलदा नुदों आगै आजा नार्जारि I love you नो आरबि ब्लग्स मा खारै आब' मा खबर थिग आगै मा जाखो दावखोलांजोब्बाय एकेम आरुनाय किउट आब'मोन थेंक इउ जुसि आब'मोननिसा खेबसे मिनिलायनो आजा नार्जारि साबसिन नुदों थेंक इउ मिथुन मुसाहारि नाइस आब' फुजानि बिराद नामा नोंसोर आब' बुजियासै आगै मिथुन आब' मोनिसा हेल' हेपि लक्ष्मी पुजा हाय आंखौ फरायथारा आब'मोनानो सोरमोनथाय फोरो जोंसार स्टे फरायदों आगै बिरदों आब'मोनना माला हाबा आं साननै उनाव जानोसै पुतुलि हाय खालि मिनिनाय हाय आब' मा खबर गुड इभिनिं अजय मोजां आगै अजय लुकिं बिउटिफुल बथ अफ इउ थेंक इउ दि आरबि ब्लग सनाफोर आइ लाभ इउ नोंसोरनि भिडिअ नायबा मा जाखो लागाव नायना मोजां मोनो थेंक इउ आरबि बिलिफां नार्जारि मिनि फुंसिनबाय दै नोंनो मा लिरदों फुंसिनबाय दै नों ओखि बे नानि सासेनो एसे होदो सानफुंनो वेर आर इउ फ्रम नोसिस आया खोनानानै सिरि क'क्राझार आं आन्दायलाजोब्बायना कमेन्टफोरखौ ओरैनो थांगासिनो दं नालाय माबोरै दंनो मित्तल हा मित्तल जों मोजाङै दङ वाह कहाँ से सीखा तू मेरे लिए सिखाना मित्तल आला बे मोनिसा सनानो हनै देनागरा लाभ इउ टु देनागरा फुजानि बेराया नामा होनदों आं आब' नोंसोरखौ लोगो हमगोन आं आब' फ्रम बिजनि मिथुन आगै जों फुजानि बेरायाखै आरो बेरायनायनि जेबो प्लेनिं औ गैथ'वा नोंसोरनिया केमेरामेना सोर जोंनि केमेरामेना जोंनि आगै के दैमारि सान्थिराम लाइभ फैनाया गोबाव जाबाय नामा आंहा दासो नङा आगै दासो फैखादों आगै एसे गाबनाबो खिथा आब' माबायदि नुयोनाय सोमलाय र' सोरबा माबा होनदोंमोन आङो नायनो नागिरदोंमोन हाय आब'मोन लाभ इउ बट अलवेज सि इउर भिडिअ सानसुरां थेंक इउ लाभ स' टु माच आगै सानसोरां
हेपि लक्ष्मि पुजा कमप्लिट जोंब्लाव आब'मोननि मिनिनायखौ सानैखौ जा किउट नुखायोनो थेंक इउ टि एस क्रिएशन मम किउट লাগিছে बुद्धा बर' हाय मेंखायो आब'मोन नोंसोरनि भिडिअ'खौ आं एकदम सुपार अ थेंक इउ आगै ओमफ्राय फुंबिलि सि इउ लेटार मेडाम लभ बाय बाय एस बि क्रियेसन आब' मोना खांख्राइनि मिनिनो रोङा मिथिया मारै मिनि आं खांख्राइनि मिनिफेराखै खोनसाय बर' हाय आब' सनामोन मिनिनाय मेनेनेल बाय थायो माने गाबनाय मिनिनाय खालामबाय थायो गाबनाय खालामनायनो लुगैदों आब' सनामोननो र' मालाबा एकदम लुसिफार आब' मटि इउर किपनो थेंक इउ स' माच आगै खानायखौ मानो सिनगौ रानिया एफा साइज नुनायखौनो आयं माखौ जादों किउट नुयोलैनो आं ओंखारथ'बाय नानिमोननो थुलुंगा आब'मोना फैगोन कनफारेन्स सेरफांगुरि जागोनाव फैगोन ना खालामना आइ वान्ट टु मिट इउ बट जों मिन्थियाखै मा जानो नागिरदों सानसे बसुमतारी आब'मोनहा मा ओंख्रि जानाय मामोनलाय अमा टमेट' बाग्लारि सुपु माइ क्रास अ थेंक इउ स' माच सायाम ब्रह्म हाय नोंसोर सानैजों एसे बुलायलाया जोङो दे फरायद' आन्दाय लिरजोब्बाय आं दावबाय ओइ आब'मोन बरपेटा रडआव फैया नामा जों थाङा आगै गुवाहाटि थांबा लामायाव माबा जानो ओंखारलां पर'था जानो लामायाव बासजों फेमिलिखौ नायगौमोन फेमिलिखौ मालाबा देखायगोन आगै सना माफुग मा ओंख्रि जायामोन आब' टमेट' अमा मिनिसुलि नाम लादोनोलै आंखौ आगैया लादोलै नोङो जुमुन चेटखौनो पिक खालामा माथो दान ब्लाउस खालामदोंथ' आगै सना होननानै थांगासिनो दंना ओंखायनो आब' केमेरामेननि फुल नेमखौ खिन्थालाय केमेरामेननि नामा पारेश ओमफ्रायहाय बेनो इन्सटाग्रामावहाय सिटनि फेसबुकआवबो मा लादों आखाइयाव आं बिस्किट जानो नेगासिनो दं नाथाय नोंसिनि माबाखौ फरायनानै दाबो मोनजायाखै आङो मोनजाखाला नोङो सानडेया फ्रि टाइम नामा जादोंमोन औ फ्रि टाइम एसे मथि गैयाबाबो नोंनि मोखांखौ मोजां नुवाखै नुबाय एमएनएस जोबोद मोजां नोंसिनि भिडिअसफ्रा आब'मोन आरो बिदिनो खालाम मोजां बनायबाय था थेंक इउ स' माच एमटि बसु आब'मोनहा मा जालुबाय थादों हेल' वेलकाम टु कयम्बटुर ख्रिस्टिया बर' इउटुब चेनेल हाय मोजां नुदों आब' थेंक इउ आगै आब'मोन आंहा दासो नायदों आयै आगै जाहैदों हे आयै आब'मोन आंहा दासो नायनो रोंबाय जेबो नङा आगै दासो फैखादों हाय नाब्ले मा खबरनो आब' नों बिराद नायनो मोजांथार लाभ इउ बथनो थेंक इउ स' माच दे दिपसिं दैमारि नेमखौ गाबज्रि आब'मोन हाय दिपसिं दैमारि दय थांखांबाय खोमा बियो नुनाय बायदि गावनो मोनदोंमोन बे आं ए फेसबुकआव मा नेम होदों आब'मोन जुम मोनिसा बरग' सुपु ब्रह्मा फेसबुकाव जोङो नायानो इन्स्टायाव फल' खालाम आगैमोन इन्स्टायाव आइ एम बिग फेन अफ मटि जाहैदों सानैबो माथो साइजसिनसो जाथारबाय एक्ट्रिसफोर बुरिनानै जालाय लांला टुडे हलिडे योर्स आब' येस आगै सना अजय बर' जायखिजाया सासे जाखर नेम लादो आब'मोननो जाखर
Hi Dairin. MNS, I want to meet you. Can I please? please? Sure, we can meet someday. Didem, hi Abu Sona, hi Abu Bishal Market आव फैदो. जोंना दिनै जि खामानि दंमोन. दाबो टाइम गैया. फेसबुकआव मा नामलै आब'? इन्स्टायाव फल' खालाम आगै इन्स्टायाव मनीषा बर्ग ओमफ्राय सुप्रिया ब्रह्म. सुपु आन्डारस्कर ब्रह्म. औ सुपु आन्डारस्कर ब्रह्म. मोजां जादों लोगोफोर. थेंक इउ. टुइंकल आब'मोन नोंसोर बबे गामिनि क'क्राझार ना मा नाम? क'क्राझार मा नाम? क'क्राझारखौल' खोन्थानोसै आगै माबानि थाखाय खोन्थाला जोङो प्राइभेसि रिजननि थाखाय सिकिउरिटि रिजन. दे ओमफ्राय मा ओंख्रि जानायाखैमोन? टमेट' अमा. दे नायदो. Hi guys, love you, enjoy, keep it up नो. Love you too, Gamsa Narzari, Kamlesh Boro, hello, Anshu, hi. नोंसोरखो नुबानो इन्ट्रेस्ट मोनो आं. ओमफ्राय रनसाय मा जालायबायखो दा खालाम रावबो. मा दा खालाम रावबो. रनसाय गोरा बसुमतारी. Hi, फल'खौ होनदों खोमा. where are you now नो. जों न'आव दङ. हाय आब' दासो नुबाय लाइभ फैनायखौ. जेबो नङा आगै जों दासो फैखादों मिनि सुलि गोजा आब' मोनानो. मा खालामदों? हाय आब' गुड इभिनिं टाइम नो. आहालाय माबासो फरायदो. लाभ इउ गाइस. पिंकी लाभ इउ टू. SBB आब' मा जाखो बे? आब'मोन जोबोर समायना नुदों लक्ष्मि फुजानि बेराया नामा? बेराया आगै. रनसाय गोरा बसुमतारी दा खालाम रावबो. मानो? माखौ? सिमां दैमारि आब'मोनखौ जा मोजां नुखायो. जा लेट जायो नङाबा. मित्तल आं नोंखौ गोसो थोयो मनीषानो. कहाँ से सीखा मित्तल? मित्तल तूने कहाँ से सीखा? We are really impressed. डीडी चैनल मा सिक्रेट मिनियो रे बिस्किटफोरखौबो नों? खुगाजोंसो अरस्रिलायोनो. हनै मा होनदों? मा सिग्राब मिनियो रे नों सोरलाय सासेया जासुलिथार जाबाय नामा? जाखायो जों सानैबो. जानाया एसे हर आंनोबोनो. मोती मिलाई कति मन पराउँछु मनीषा हो. कति मन पराउँछिस् भन्नु त? नोंसोर सानैनि मिनिनायखौ जोबोर मोजां मोनो आब'मोन. हे हे. थेंक इउ आगै सना. निकुन्जा दैमारि नोंसोर रिति ब्रह्म नेबाय थादोंमोन आं आब' सनामोनखौ माला लाइभ फैगोन होनना. थेंक इउ आगै. आब' नोंसोर सानैया बेस्टि नामा? ना जानि दुश्मन. अजय बर' हाय दिदि फराय. अबे? Hi, did he have no guess but have made you making a lazy day? I hate that. I didn't got you. आब'मोन रनसाय गोराखौ पुलिसनो हरनांगौ मानो? आंनि बिदासो आगै दा हरगासिनो दं. हरदो आगै हरदो. आब' सुप्रिया मिनिनाया मोजां नामा? बेसो बे मोनिसासो माने बयखौबो मिनिनाया बेखौल' होनो. आं बारा मिनिया ओमफ्राय आं हनै रनसाया बेरायहैसै थौनो. रनसाय पुलिसनो हरनोसै नोंखौ. यामि रनसाय जेबो दाहोनखासै नोंखौ पुलिसनो हरनो नागिरबाय. आंहा दासोलै आब'मोन मासे इन्टारेस्टलै नोंसोरनो. दर्जी तन्दिन. Hi Abu, I'm from Bhutan. I love you. Hi. Love He's you from too. Bhutan. He started watching our vlogs from that Bhutan vlog. Hi, two sisters of Northeast. Hi, subscribe T-series. Love you दिदिनो love you too. आबो मनिसाखौ गोसोथोबाय आं. नंगौ नामा आगै फैदो लांसै.
मा होनदों टुइंकोल दैमारि सासेया नोंसोरनि भिडिअ नङाबा थानो हास्राया आं दिनावनो सानसेयाव आगो थेंक इउ सन्जीव गुड आफ्टरनुन सिस्टार केमेरामैन एंड एडिटरनि नाम पारेश ब्रह्म दा सिस्टार औ बिजु बसुमतारी हाय हेल' बिजु आब'आ खांख्राइनि मिनिखायो माथो रहित आब' सुप्रिया मा जादों तिन बिस्किट सिन भुटाननि तिन बिस्किट बारहुंखा नोंसिनि भिडिअआ जा मोजां जायो आब' थेंक इउ आगै सना मोनसे कमेडिनि मा मोनबाय send me your paytm number I want to give you paytm cash thank you so much पेटीएम आव नाङा बावनो हरजायो पेटीएम में नहीं चाहिए इसमें ही दे सकता है ना इसमें मतलब डोनेट कर सकते हैं डोनेट कर दो गासिबो 100 रुपीस डोनेट खालामदो दे बट ऐसा है कि सब लोग का 100 नहीं आता है सब में बाद में उन लोग के साथ डिस्ट्रीब्यूट करके बाद में थोड़ा सा आता है जैसे कि सब लोग 100 हो गया 300 400 ऐसा हो गया लेकिन फिर भी ये लोग सब नहीं आते 75 50 रुपीस आ जाएगा आंबो द रायरायनो सोलोंनो लुबैदों आयै मित्तल तू क्या बोलेगा मित्तल तुमको धीरे धीरे तुम मुझे पसंद आने लगे हो Oh my God look who is saying तू इतना मेहनत करता है ना मेरे लिए तो होने रोनसाया बोरमा दिखायो Well can you speak Hindi MX Blaze UI Yes we can speak हाँ हम लोग बात कर सकता है सकते हैं मुनु रनसाय जोंखौ बोरमा बेदर जाहोनो नागिरदों आब'मोन मा होनो आन्ताक्षरी गेलेफिनना खनसे लास्ट भिडिअआव मोजां गेलेदोंमोन सानैबो गेलेगोन आगै गेलेगोन हाय आब'मोन प्रेंक भिडिअ नायनो लुगैदों प्रेंक भिडिअ खन्थन आगै र' खालामगासिनो दं फैगासिनो दं बर'नि रायलायनांगौ दालाय मानोथो रायलायदों बर'निनो रायलायदों ना Then are you Nepali MX Blazer No we are Boro we are from Assam we are Boro आं 50 रुपीस सोना हरनो दे आब' हरदो दे आगै जना बैखौल' थुनानै हर बैयानो थुबानो फैयो 500 केजि लाथारोनो बोरमा बेदर जाहोनो थोननाया दे फवासेबाबो जायो फवासेखौनो जाहो नाइस वीडियो आप लोग हिंदी सीख रहा है क्या हाँ हम लोग हिंदी सीख रहे हैं प्रोसेस में है प्रोसेस जारी ऑन द वे ही हु लू लू मोहेश्वर वारी Look how old are you पूजा बसुमतारी हाय आब' मा खबर एंड हैप्पी लक्ष्मी पूजा आगै सना Good to know that I have visited Darjeeling at Northeast India when I was kid. Okay. Darjeeling is a nice place. दैथुन बर' हाय आइ एम फ्रम बाक्सा मा जाखो गसाया नोंसोरनो गोलाव सम जिउ हरथां थेंक इउ सो माच दाउदैया दाय जा खोसि माथो बिएम मा होनदों आं बुजियाखै सत्यजित बर' आब' मनीषा खेबसे मिनिलाय Funny PUBG game donated 40 rupees. Thank you so much चलो मिलके सब डोनेट करो हमको Bikshan do सब ना साइट में डोनेट में दबा देना हाँ सब मिलके डोनेट करो इतना तो कर ही सकते हो ना हाँ खुद का वॉलेट से नहीं जाएगा तो डोनेट करो चलो सब करो सब मिलके करो डोनेट Nobody can you save you are मानोथो फुरला नुदों फुरला Video Naisali. Hello sisters, please update your channel cover photo. Yeah, we have been thinking since so long. We tried to upload it, but वो अच्छा
फ्रेम में नहीं आ रहा था फोटो, इसीलिए मैंने अपलोड नहीं किया अभी तक। ऐसा मौसम प्यार का आङो 500 हरगोन र' नो हरदो डनेट नामा गाजा हौले डनेसन बिलागासिनो दं नै जोङो खोमथा। मैं भी आप लोग के लिए थोड़ा ही गिफ्ट देने से मांगा फोटो भेज देगा क्या? हाय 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 मा जागासिनो दं बिस्किट? खानाय गोलावखौ फोसाबायना अफा लास्टाव नंगौ बुमसा आंखौ फसायबाय। बेकग्राउन्ड मिउजिक वास कपिराइट फैया नामा? जोङो गानखौ मोजाङै सेलेक्ट खालामो। बिबो दामगासिनो दा खोनाबायबा? खोनायो। रागु आगै गाना खमा खालामलाय दा आपल'ड खालामबा कपिराइट फैनो हागौ बे गाना। लाइभ थांदों जोङो इउटिउबाव इउटिउब लाइभ थांदों। ओमफ्राय बे गानखौ बन्द' खालामलाय नङाबा कपिराइट फैनो हागौ। थेंक इउ स' माच बेखौ थाल लायाखै आङो। Are you living at Gangtok now? No. Gangtok. Where from Cochrane? खोनाजोबदों गानखौनो जाबो नङा एसे रोंबाय रोंबायसो खोनादों ना। भादुम बर' आंनि कमेन्टखौ नायसै रिप्लाइखौनो होआसैनो। अरे यार मित्तल कहाँ से सीख रहे हैं रे वो सच्ची किसी में? के साथ चैट कर रहा होगा बोरो लड़की के साथ और उसको पूछ पूछ के तुम रिप्लाई दे रहे हो ना मित्तल? आदि लोगिनो दिलीप बर' मा खबर मनीषा? मोजां। नहीं ऐसा नहीं है तो कहाँ से सीखा बोलो? बावाखै आगै सारिथायावसो होदों लाइभखौ अनसुमा बुमसोरां दिलीप आं सिनायासै औ नानि आं फसायबाय एफबिआव मा नेम एफबिखौ नायनो नाङा इनस्टायाव फल' खालाम मनीषा बर्ग ओमफ्राय सासेना सुपु ब्रह्म सुबु अंडरस्कोर ब्रह्म मेरे दो ही तो क्या है मेरे दो ही तो बोरो दोस्त है मनीषा एंड सुप्रिया ने मानो मिनियो लो सॉरी एक्सक्यूज मी बारा गुसु नङा एसा माइ थांखो नै देलायदोंमोन आङो बिएम फुड ब्लग्स होखारहरबायमोन You looking like Moana. मोआना मूवी नुवाखै नों Oh, कौन मैं या ये तो मेरा मोआना का 7 साइज नहीं है ना हेड का मोआना गोल्ड है हाँ कार्टून वाला मूवी ना मनीषा जोबोद समायनानो थेंक यू आं सासेखौ फसायबाय सिस्टारमोन आंहा उदालगुरियाव बेरायनो फैया नामा थांगोन मालाबा सासेया जासुरिथार नामा हानो बयबो जों सानैबो जायो हेल' आब'मोन नोंसोर सानैजों बिब' बिनानाव बायदि ना बिब' बिनानाव जोब्बाय हो नों जाजोब्बाय बेखौ
अरुप बर' आब'मोन प्लिज आंखौ खेबसे लाभ इउ बुं बुंलाय अननानै I love you we love you र आबोमन प्लीज होनबाय कौन सबसे सुंदर है आबोमन कौन सबसे सुंदर है We both are beautiful. दोनों भी सुंदर है. Abo happy Sunday. Best of luck for your next video. Abo dinner सानी को भी क्यों नहीं Thank you so much Gautam Demari. Girls, how are you? Usmanjit. We are fine. कैसे हो? राजू बसमतारी ठीक हूँ. Nikhil, you both look kinda cute. Thank you. Abo mana से सानी जो ओनने किस PM Food Vlogs S ni hairstyle ko zahid mono anga. Thank you so much. Abu supua sapa tharai. Sibitoran. Thank you. Abu mana Kokrazar ni boha thayo. Agai beko जों खोन्था थनो हालास. I have seen staring at the edge of the water long as I can remember. Never really. Okay. Manisha ko always beautiful. No, yeah, she's beautiful. Cat face me. Oh, I love you. Excuse me, but can you show Mehdi Alex, please mind your language. Usmanjit, I love you. I love you too. Middle Vlogs. Manisha, Khata chal gayi supu. Khata chal ki supu? Pata nahi. Knowing why I wish I could be the perfect daughter, but I came back to the water. No. What are you saying? Look, ये तो story ऐसे ही कुछ लिख रहा है ये comedy के लिए. मा ओंख्रि आब'मोन दिनै जोंना माबा अमा दाउलायनो अमा टमेट' आब'मोन लोखि फुजा बहा नायाखै आगै जोङो दिनै केबि क्रिएशन आब'मोन नोंसोरनि बांसिन इम्पर्टेन्ट बेसादा मा माय फेमिलि आंनि फेमिलि नोंलाय सब कुछ ओइ आब' नोंसोर मा क्रिम फुनो क्रीम खानाय गुसुंनि मिनिनाय रायज्लायनाय आरो रायलायनायखौ जा फसायो आं 100% क्रीमानो 99.9 बे 1%खौ मानो दानफिनखो नों इस्लारि देंखो 100% होखानानै 99.9 लिरफिनबावबाय 100आव 100 आउट अफ आच्छा आउट अफ बा 1%खौबा मानो दोनफ्लाखो आब' मालाबा सानैजों उनाव क'क्राझाराव लोगो हमगोन दे सानैखौबो औ दे आगै Usman Jad, are you Muslim? Nah, we are Hindu. Assalamu alaikum. Andrew King, hi. Oma बेदर हा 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 नो मारवाड़ी लैंग्वेज है सुपुने इसका मतलब था कि मनीषा कहाँ चली गई मालेरामन Chagi chana berbatletumne. Agar dinayso nubalaynay आब'मोनखौ जा मोजां नुखायो आब'मोनखौ. Thank you so much. उनी उस्माना ये मारवाड़ी language अच्छा ठीक है. Your friend is very beautiful. I wanna kiss her. Oh my god. Both great बिनानावमोन. मानास नेशनल पार्क नि सायाव भिडिअ आपल'ड खालामनो हागौ ट्राइ खालामनांसिगोन आनसुमा बर' सुपु आब' आं एपिआव रिकुवेस्ट हरदोंमोन माथो एक्सेप्ट खालामाखै सुपु आब' आगै आं बुंखादोंमोन आङो फेसबुकआव जा बुरजा पेन्डिं दंना ओंखायनो एखमबा फेसबुकआ माबोरै जायो नोंनि रिकुवेस्टआबो एखमबा खिथुनाव थाफैफ्लांलाबायो आंना बोरैबा मिथिया आङो ओमफ्राय आं रिकुवेस्ट होआबो नाया मानोखि मेरला पेन्डिं दंखायोना नायनानै लाब गैया साननानै नाया आङो एखमबा माने होलाबायो एक्सेप्ट खालामलाबायो सोरखौबा Andrew King, where are you from? We are from Assam. Sangram Manisha, smile, please smile. Your smile is a killer. Mehdi Alex, you guys are so pretty and hot. I really Mehdi, please mind your language. I don't know who is this guy. Stupid. Like again, you are Moana. You are my dream. Sarang, happy Lakshmi Puja. Kata chalgi, matlab kaha chalegi. Acha, Manisha, I really love you. Will you marry me, Manisha? Apa mani favorite karya ma? Onda daw. Ano nga na narjo mas. Es ng album kadura ne. Ro kan sinang gamon sungpun.
गाबोन समफोर माने नै बे उइकआव मोनसे माबा एकदम आनएक्सपेक्टेड जिनिस आपलड जागोन आरो ना निक बसुमतारीखौ फराय why all people are commenting about commenting abo it seems all people are younger than you lamo yeah it seems so because like nobody call us agai but everybody call us abo ma it's fine respect होनानै लारायदों बायदि मोनो बिदिया दिमासा नार्जारि आब'मोन मा खबर जाखांबाय दा ओमफ्राय औ जोङो 20 इयार्सल' जादोंथ' I wanna आब'मोना मोनसे सोंथि मा दाउआ बाबो बिरबानो गां फुवारो मा दाउआ बाबाबो बिरबाबो गां फुवारो बाबाबो बिरबाबो दाउ गासिबो बिरग्रा दाउआ राजेश बर' आब' नोंसोरखौ दिनै लिपस्टिकखौ इमान कालार लादों दाख्लै रायदोंमोन सोरबा लिपस्टिक फुननानै मानासाव फैबा आंखौ खिन्थाहर औ आगै जागोन दे सात्या बर' थावगोनसो होदोलै बेखौ Where are you from? But I really like to see you, Vinay. BM आंनि एलबामखौ लायगोन नोंखौ औ दे लांफैबानो जाबाय आंखौ प्रमोशननि रायलायनांगौमोन एन्ड्रइड एप प्रमोशन नोंसिनि चेनेलाव दे रायलायजायो इन्सटाग्रामखौ हरलायलायबानो जाबाय मेसेजफोर बिं टेकनि हेल' सुन्दरिस आब'मोन दिपा ब्रह्म हाय आब'मोन निउ भिडिअ माला आपलड खालामगोन 20 इयार्स होननायखौ मिनिबावबाय 20 इयार्सल' सोर होनदोंमोन 20 इयार्स आं होनदों नंगौथ' जों बुरियाखैना जा गिदिर नंमारबाय नामा जाखो दे फरायलाय मनीषा तुमको पानी पूरी पसंद है हाँ मित्तल मुझे पानी पूरी पसंद है हाय आब' दसे मोसालाय नाव लुगोदाङा एन आं बुजियाखै आगै मनिया मानो एसे मिनिनो ओंखारो केदैमारि आं बिदिनो मिनिबाय थायो आब' नोंसोर मोनसे भिडिअ बनायदो माय फेभरेट मनीषा 20 बोसोरनि मनीषानो बिदिनो लाइभ फैबाय था गोसोखौ मोजां मोनो सानैखौबो बिदि नायोब्ला लाभ इउ बहुत We love you too Lusta आब'मोन लास्ट कुइसन नोंसोर सानैबो जा हेपि थायो भिडिअ खालामबाब्लाल' हेपि जायो नङा बिदिनो थाबाय थाखायो जोङो सानैबो नंनाय नङिनि Good night from here, Monana, and God bless you both. I can't believe now, beauty you How too. beautiful you too Thank you so much Bye Luke bye, good night. आब' सनामोनखौ नायनो मोजां नुथारदों आं नायनो सम गैथ'ला दोनथ'नांसिगोन Bye bye, बाय आगै. आगै Twinkle love you आब'मोन We love you too सुपु सानसु This is for you बारलांबाय गावसोरा बारलांफ्लांबाय दिमासा उस्मान अगर आपको कमेंट देना है तो अच्छा दो और नहीं देना है तो मत दो बट अपना जबान संभाल के दो समझा Respect girls हाँ ये जाके अपने घर में जो भी है तुम्हारा कोई भी जो भी है उसको जाके बोलो हमको मत बोलो Be a man समझा Be a man Not only Usman I'm ये लड़का भी कौन वो hello whatever unrocking or something Please mind your language Please mark एरैनो नाजाबा मरमे खाथिस मिस्ला मा होनखो मुवा दंलै न'आव नील कमल आब'मोना उदालगुरियाव बेरायनो फै औ नाम बुंनो थिनदों जोंखौ दे महेन्द्र बर' औ बुंगोन दसथा ये तुम लोग यहाँ पे छुट्टियां बंदी करने आता है क्या हर जगह पे
हर जगह पे मुंह तक के कहा कैसे चलाते हैं, शर्म भी नहीं आता है। हर सब कोई अच्छा कमेंट दे रहा है और तुम दोनों कितना चीप लग रहे हो। सब मतलब खुद का क्या है, पर्सनैलिटी नहीं है, खुद का सेल्फ रिस्पेक्ट नाम का चीज है कि नहीं? मतलब अगर है तो शर्म नाम का चीज है तो ईगो में अभी लगेगा, दिल में लगेगा, नहीं तो नहीं लगेगा। तुम लोग देखो ही मत ना, अगर अच्छा कुछ बोल नहीं सकते तो देखो ही। देखने की क्या जरूरत है, हमने थोड़ी ना तुमको पकड़ के दिखाया है। देखो मत, बात खत्म, चले जाओ। पर ऐसे कमेंट मारने की क्या जरूरत है? इडियट, हम फ्री में मिलते हैं क्या? ये तुम्हारे घर के है जो मन में आए, जो मर्जी वही बोल देंगे। से हम लोग यूट्यूबर बोल के हम लोग जो मन में आए तुम लोग का गाली सुने नहीं आया यहाँ पे। मतलब तुम लोग का सॉरी तुम लोग का ये आज मतलब देखना है तो अच्छा अच्छा वो करो ना, अप्रिशिएट करो काम को। क्या हर जगह में क्या पता नहीं। Look, can I ask you both why you mention message to both of you? I don't know. Look, some people they have this mentality. मोसारि सानैखौबो बिना मेकआपआव नायगौ। औ आगै रु आपल'ड खालामथारगोन मालाबा। दिनै फैयाखै नामा आब' बेरायनो? फ्रान्स लोंहो थांथ'वाखै। I'm joking, bloody get out from here, noise. Yes, thank you so much, noise nursery. मोजां नुथारदों आब' नोंसोर गामि मोनसेनि नामा? औ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। ओइ मावजि नोंसोर अबाव दं? जालासै न'आव होनबावो। नङा बैनि कमेन्टखौ नुदोंना आङो। Gaurav Nadang, guys, don't give attention to these idiots. Yeah, we don't even want to give these guys attention, but they're constantly sending us hatred comment. Not even a hatred comment. This doesn't include in hatred comment. ये abuse है, abuse ही है ये। बाक्सा मसलपुर आव बेरायफै सिस। औ थांगोन आगै। गौरव, thank you so much, you guys. Thank you so much. इंग्लिश और आया बोल। एक बार तो कपड़े उतारो। Oh my god, sorry. कितना बेशरम है यार तू। रहने दे ये दोनों को। अंदर की ये disgusting. Yes. नाम बुंगा बोसर, ignore them says, yeah, ignore. Report her. Yeah, we're gonna report. Obviously, we won't spare this kind of people. नबजति बसुमतारी आब' मोना गसाइखौ फैखांबाय नामा? थांखांबाय आगै, आं थांखांबाय। आं थांनाय जायाखै। Where are you from? You look like South Korean. Yeah, we are from Northeast. That's why we look little bit similar to them. Gaurav. Nilkamal Boro. Bibo biनानाव नामा? लोगो। जोंग्ला नामा आब' सनाम। आब' सनामोन रागा जोंनांला, मिनिनायानो स्टप जालायबाय आब' सासेनानो। आं रागा जोंनो ओंखारबाय आगै ना। नेगेटिभ पिपलखौ बाद हो किकास। औलै नायला आङो बिसिनिखौ। कुछ समझ में नहीं है, थोड़ा सा भी रेस्पेक्ट नहीं करते तुम दोनों। जाओ कहाँ से बेशरम इंसान। दादा तुम्हारे घर में माँ बहन है क्या, दोस्तों भी? हाँ मित्तल, थैंक यू सो मच। यू गाइस आर जेंटलमैन। नोंसोरनो जेंटलमैन। आब' पुलिस पइन्टआव पानिपुरि जानाय मा गेम होनो बेखौ? मा खालामामोनथाय जोङो? पानिपुरि चेलेन्ज खालामदोंमोन। ट्राभेल लायो फाव तेजपुराव फै। औ मालाबा। हाब सानैखौ लाइभ नुनानै गोजोनबायलै। आयौ डेन्जार फरायखाबाय आं। माय फेभरेट फ्रम बर' इउटुबार। एनिवेज माय मनीषा खनसे मिनिदो दे, गोसोखौ मोजां मोनो आङो अलवेज। लाभ इउ बोथ सुपु एन्ड मनीषा। बिदिनो लाइभ जाबाय था। औ एभरि सानडे 4 o'clock. And thank you so much, Nick. Just ignore those city people, dude. Yeah, Nick. हेलो, किधर से कौन सा जगह का कमिंग कर रहा है? ट्विंकल दैमारि। आब' रागा दाजों, नोंसोरनि बोराबनायखौ नुबा आं दुखु मोनो। बाय आब' मोननो बाय शेराम। गुड इवनिं बनजार। You guys are good. Keep it up. Thank you ABC. सानसुमाहाय आबोन मालाबा नायनोसै। सोलाबथ'ला। औ दे। सरिनो दासो। एमखौ आं एक दोनबाय नामखौनो दाउदै।
Thank you. आब' बैखौ जाहरबावले होनबायथाय Hi, do you know Assamese and technical necticals बोलूँ ना Assamese बुझी पाओ कोबरू पारू अलग broken टूटा पुटा सुपर चेटआव कार्ड जायाखै होनो मानो भिजा जाया नामा आं मिन्थिया नोंसोर डनेशन खालामबा मा मा अपशन फैयो आं दाबो ट्राइ खालामफेराखै चलो सब मिलके करो डोनेट So sad, strong and Luke, so sad, strong and be happy always, sister. I'm new here. Thank you, Luke. Welcome to the family. मोजां नुदों सानैखौबो दानसोरां. Thank you. Thank you. Hello, आब'मोन ना आब' MN मोनथिया आङो बरियानो. Thank you. मा ओंख्रि जायामोन? दा मोजां फरायबायलां. You are my sister. So your Bhutan trip video, Gaurav, so your Bhutan trip video, I expect more videos of exploration. Yeah, actually बहुत कुछ problem हुआ था. We didn't upload it on video because ना time भी ज़्यादा नहीं था. Plus बहुत कुछ problem issue हो रहा था अंदर में. जो भी था ये तो टाउन भी दिखाने नहीं मिलता लेकिन हम लोग ने जो भी आधा घंटा में पूरा जल्दी जल्दी में सब कुछ कर लिया जो तुम लोग ये खाना खाने वाला देखा है ना हम लोग वो भी ख़त्म नहीं कर पाए इतना जल्दी में था हम लोग लेकिन आप लोग को जाना था नहीं तो अब सब लोग मतलब नहीं तो ऐसा ब्लॉग नहीं होता भूटान आया है भूटान का कुछ भी जगह दिखाया ही नहीं ऐसा टाइप का हो जाता नहीं तो रास्ता आबो मोना दा मा खालामो सब जब फरायाखै नोंसोर सानैखौ मिनिब्ला जा मोजां नुयो नै बे सासेखौ मोजांसिन नुयो प्लीज पोस्ट ब्यूटीफुल वीडियोस ऑफ नॉर्थ या हम लोग करेंगे धीरे धीरे करते रहेंगे नवंबर को आएगा अच्छा ब्लॉग शायद से एंड क्रिसमस दिसंबर को भी आ रहा है हम लोग का ट्रैवल ब्लॉग्स आ रहा है धीरे धीरे वेकेशन आ रहा है ना यू स्पीक इंडोनेशियन ने इंडोनेशियन जैसा सुनता है ना हम लोग का हाँ खुलुमबाई वी से खुलुमबाई मीन्स हेलो नमस्ते नमस्ते kind of you guys are so cute we support you guys from Masalpur so much love from us thank you so much Nizamburo गाजा गाजा मोजां नुयो आब' जाबावलायनो जाबावलायनो आब' सानैबो गान खनलाय गान खननो मोनजा मा गान खननो दे तुझे कितना जाने लगे हम तो खननाया हेलो फ्रॉम अमेरिका हेलो हेलो आसामिस रायलायनाया बरिया रायलायखायो आं मिठो तिम्रो मुस्कानैमा मिठो तिम्रो खाथायाव लिरना दोनबावदोंसोथ' र गाब आमी गाना गाब खदासे इ दे बिलाय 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 चलो मिठो तिम्रो मुस्कानैमा माया तिम्रो मुहारैमा मन मेरो उड्यो है कहाँ कहाँ हे कान्छा आहै ये नेपाली गाना they need to have some respect for women all over the world because this is not right we all love this look thank you so much thank you for being so understanding you're a gentleman आब'मोन बङाइ फै मालाबा थांगोन आगै अभिजित बर' अभिजित आब'मोनहा मालाबा खेबसे ब्लग खालामबाव आब'मोन ब्लगखौ मोजां नुयो नायनानै भुटाननिखौ नामा ब्लगखौ खालामबाय थागोन आगै हाय सिस हाउ आर यु बथ दिनै नोंसोरजों रायज्लायनो मोनबाय मनालिसा हाजो थेंक इउ आगै नों मानसिया मोजांलै थोड़ा सा सीखा हूँ अगर गलत होगा तो माफ कर देना अरे यार मित्तल तू कहाँ से सीख के बोल रहा है बनजार आब' माबोरै दं आब'मोन आकाश मोजां आगै हेल' आब'मोन माबोरै दं मोजां आगै दोमै
राकेश आब' एमा मिनिबा मानो खुगा हमथायो मानोनो आब'मोन एड्स फैग्रा जाबाय बेसे एड्सखौ एड्स फैयो नामा लाइभ होबा आङो औ दाख्लै फैयो खोनादोंमोन फैयो आब' सुप्रिया खानायखौ मानो सिनखो आयै एफा मोजां नुदोंमोन आंखौ नुवाखै दासो मा खालामदों आङो तेरे नाम तेरे नाम मिजिंआ दिनै नों मानो बायफ्लेलांखो आच्छा नोंनि अननाया मानो सिमां जाखो आब' सुप्रिया one day I will meet yours okay no meet you okay Mona Lisa, you both are so lovely. Always watch your videos. Mona Lisa, thank you so thank much. you Soर सासेया मोनिशा नैबे मोनिशाया नैबे मटिया आब'मोना दिनै ब्लग गिदिङाखै नामा भिलेज गिदिङाखै आगै hello Allah it was middle blog it was really tough to pronounce Boro yeah I bet you can pronounce but you can write though I think आब'मोननि so खबरालाय माबोरै दं थिगानो आगै थिगानो आगै जाथ'बाय आंहा खुलुमबाय दे लोगोफोर खुलुमबाय लोगो मुसाहारि आब'मोन सोर मोनिशा सोर सुपु नैबे मोनिशा आं सुपु फानि नार्जारि दामि लागो कान्ची दामि लागो कान्ची थेंक इउ मेरा छात तो परो एमबी गेमिंग पढ़ लिया कैसे हो एमबी गेमिंग याद आब' है तुम सना लास्ट टाइम भी दिया नोंसोर था मानो एसेबां मिनियो Are you Nepali मौसुमि नोंखौ होनदों मोनिशा बर' नॉइस हे कांची आहे हाँ ब्रिजेश श्रेष्ठ का सब गाना अच्छा है आहे मिठो तिम्रो मुस्कानैमा आब' नोंसोरनि रायज्लायनायखौ जोबोर मोजां खोनायोनो Thank you आगै जोंसार Are you from Assam? PB Free Space 3 Yes, we are from Assam. Nizam Brahma. I like your voice and Nepali song. Thank you. दो क्या Hello. कम थे और आगे गपाल बसुमतारी मा खबर आब'मोन गपाल मोजां आगै मित्तल ब्लग इंटरनेट से बोरो लैंग्वेज मिलता है क्या नहीं पता मतलब मैंने गूगल आज में फर्स्ट टाइम सुना मतलब मैंने पहले चेक किया लगा क्योंकि हम लोग हर दिन चेक कर मिले मिला ही नहीं हम लोग को हाय गुड इवनिंग सुपू बपन खाजी हाय ये तो वेट कर रहा था ये सुबह को टेक्स्ट किया था मुझे हेलो हाबा जादो नानिमोन जानोसै आं सानै सानथाम निजाम उनाव हाबा लादो KO Sports English yeah we can speak English you can comment in English we will reply in English KO Sport two beautiful girls thank you so much Sansuma Kaklari आब'मोनहा नेपालि रायज्लायनो रोङा नामा बे रोंगौ होनद' आं रोंगौ म बन्नु सक्छु लोगो हमनो थांगासिनो आब'मोन मालाबा दे सानसोरां औ आगै लुक हा होनो आब'मोन मा बेना मोनिशा आंना सुप्रिया प्लीज मेरे लिए एक लताजी का लताजीनि गाना मा आं मिथिया लग जा गले ये लताजी का नहीं है क्या नहीं है ये शायद शायद कि फिर ये हंसी रात हो ना हो शायद फिर इस जन्म में आब'मोननि नामा इन्सटाग्राम नेमखौ फल' खालामनो आगै जोंनि अबेबा भिडिअ थांनानै ना डिसक्रिपसन गाहायावहाय जोंनि इन्सटाग्रामनि लिंक दंखायो डाइरेक्ट नों बाहायनो हरनो हागोन आब' हाफांनो थारलेसरा Jaden Karim, are you girls Chinese? We are from Northeast, that's why we look like Chinese. BM Food Vlogs, yes, love your hair. Hey, thank you so much. राकेश बर' आब' नोंसोर मोसानो रोङो ना रोङा रोङो जोङो आब' सिसखौ काहा से सिसजों मोखाङानो सेम बायदि नुयोनो हा
खौ जाहा सिसजों मोखाङानो सेम नुयो। अबा आं बुजियासै अबा नैबे आब' सुफुखौ औ जाहा सिसजों मोखाङा सेम बायदि नुयो। सोरबा दंदां सोरबा दंदां जाहा होननाय मासे इन्टारेस्ट नोंसोर सानैया फ्रेन्ड थेंक इउ आप लोग को एक साथ में मैं खुद के बहुत अच्छा लगा हाँ देख के बहुत अच्छा लगा है आप लोग ब्यूटीफुल जग रहा जग रहा है गलत कमिंग कमेंट को करने वाले को छोड़ो छोड़ो आप लोग को हंसने से अच्छा दिखाई देता है हंसते रहो थैंक यू सो मच हिसकिया थेंक इउ सो माच आब'मोनहा बबेनि जों क'क्राझारनि आगै आब'मोनहा मा ओंख्रि जादो अमाजों टमेट'जों लकेल इउटुबार आं एफा लाइक हरो आंखौ गाबज्रिबावा राजा आयै बसुमतारी होनना सरि राजा आगै बसुमतारी हाय आगै राजा बसुमतारी लकेल इउटुबार एक्ट्रिसफोर बर' गान खनलाय फै औ बै जोंनि गामियाव थांनि लामा दथा दथा फोथारनिफ्राय सिथ्लासिम दैमा दैसा हाजो सेर सेर ओहै वाओ नाइस सॉन्ग तुम देना सिंगर भी बन सकते हो सुन रहा है ना तू मेरो रो रहा हूँ मैं हिसकिया मोजां भइसआ बारा आंना साबसिन दिमासा औलै दे नोंनानो साबसिन आगै सना एक गाना दो ना दीदी आशिकी टू का हम तेरे बिन अब रह नहीं सकते तेरे बिना क्या वजूद मेरा बहुत सुंदर गा रही हो मनीषा मनीषा का आवाज ही सबसे खराब है You two are amazing, and whoever marrying you will be a very lucky man. I hope they feel the same like you are feeling. Thank you so much. Manju Basmantari abo ema bob cutting khalam jade abone. ओरैनो Vicky Plus. महेंद्र आप सुना और तुम दोनों व्हाइट ड्रेस में बहुत अच्छे लग रहे हो मनीषा सुप्रिया थैंक यू मेटेल सं खन्थो होनबायलै दे आं दा मोनसेबो रोङा मेटेल सं नवजोति मालाबा गसाइगावआव फैदो दे आब'मोन औ दे Bye, Twinkle. Do you girls listen to Coke Studio? Yeah, we do listen to Coke Studio. I listen to. I don't know about her. Coke Studio खोनासङो ना Coke Studio? No, she doesn't listen. Surajit Ramseri, समायना नुदों. Thank you. Hello dear, कैसे हो? जुगाड़ यूट्यूबर डेंजर मोजां नामा बेना. Thank you. हम लोग ठीक है. Thank you, Bonama. दे फरायलाय आंना माबा सादों. आब'मोन साबस्क्राइबखौ बोरै होयो साबस्क्राइबखौ दाहाय जोंखौ नायखांबा जोंनि बे चेनेलाव लिंकआव थांनानैहाय औ साबस्क्राइब लिरनाय दंखायो आगै गोजा रेड कालारनि आब'मोन अननानै एमबि बादि प्रडाक्शन चेनेलखौ खनसे सर्ट आउट खालामना होदो प्लिज आंनि लोगोनि चेनेल बर' एलबाम बानायो प्लिज गाइस सब्सक्राइब टू एमबी बडी प्रोडक्शन नो जुगार इउटुबार क'क्राझार बबेनि आब'मोना क'क्राझार मेन टाउनथारनि आगै जोंना पुलिस पइन्टारावनो दङ मनीषा I love you too आब'मोनहा लोक्षि फुजानि मेलाफ्राव बेराया नामा बेराया आगै हाय आब' मिजिं हेल' आगै मिजिं हाय आब' सनाफोर मा ओंख्रि जाखो अमाजों माजोंमोनलाय टमेट' एमबि फुड आंना बर'नि इउटुबार फेभारेटआ नोंसोरसो थेंक इउ हेल' लाइक या कन्टेन्ट्स कक थांब्ला लोगो मोनगोन होनना आसा खालामदों लाभ इउ फ्रम बिं बर' किप इट आप गाइस थेंक इउ सो माच भेरि बिउटिफुल गार्ल्स थेंक इउ दोंसे सं खनदोनो बारखांबायदां खनलाबायनोसै
Washington, how many language do you know? Boro. Assamese we can understand and speak little bit. English, Hindi, Nepali. She can speak. Nepali, Bihari, Bengali. Bihari I cannot understand. Bengali थोड़ा बहुत I can understand. क्या हो गया comments का? So bye, love you, Twinkle. Bye. Joke मोनसे होदोब्रा. मा मोनसे? Joke. जन होनो रोङालै. आंबो रोंलायलाङा. Hi Hi there. and hello. सानैखौबो जा साइज Bye bye नुखायो. आगै खोनखोर. श्री लक्ष्मी पूजा आब'मोन. हेपि लक्ष्मी पूजा आगै. बोरै जाखो? जानोसै 10 minutes. 10 minutes, guys. आब'मोन जा मोजां नुदोंनो. Thank you, Princess. Good morning from US. Good morning. Do you like manicure and pedicure? Yes, he does. Sometimes. Manicure, pedicure. NB. Have you visited Good Arunachal evening, Abo. Pradesh, Good Meghalaya, evening, Bhutan? Agai. Have you visited Arunachal Pradesh, Meghalaya? Meghalaya we have visited. Bhutan we have visited. Arunachal we haven't. We will go someday. दिल चाहता है मारूं ना ब्रोबो सानलायनो दसेनो आगै फेसबुकआव फल' दा खालाम. इन्स्टाग्रामाव खालाम आगै. इन्स्टाग्रामाव. आब' one question. मा ओंख्रिया जाबाबो साम' खुरैसे जायाबाबो खुरैसे साम' नै. So what do you like best? What color do you like best? I love every color. लाइभआनो एथ' गोबाव आब'मोन. औलै लाइभखौ जोङो 1 घन्टा खालामो नालाय थ' नै बारा गोबाव गैला नै 57 सेकेन्ड लक्ष्मी जाबाय. फुजानि बर' सं खननोनो. र' आब' सुप्रिया आब'नि खानायखौ बरिया नुदों आब' लाभ इउ. I love you too, Gopal. Vijay, hi friend. Hello Vijay, please sing one Nepali romantic song. Nepali. उरालो हवाई उरायो. उरायो उरायो हवाले. मुझे नहीं आता रे ज्यादा. सानैबो जा मिनिखायो जोबोद मोजांथार नुयो. थेंक इउ सो माच मोजां. आब'आ सानैबो मासे समायना. थेंक इउ. Do you think anything about National Democratic Front नङा दे. National Democratic Front of Bodoland? I guess opposed him. Politics, I don't know. Sorry. ऐसा बोल के मुझे एक पैट्रियटिक गाना याद आया जो मैं आज सुबह डाले प्रैक्टिस कर लूँगा आंग गाना कौन बताए ये मेरे वतन के लोगों जरा आँख में भर लो पानी जो शहीद हुए हो उनके जरा याद करो मित्र राकेश सागै जों हिन्दू. Hello आब' I'm new subscriber of you. Like all the videos and best of luck for your coming wonderful days. Lots of love to you both. Thank you so much. आब'मोनहा जावगासो नामा है? जावजासो जावजा नङा. तुम दोनों का एकदम मासूम चेहरा है जो भी तुम लोग से बात करे उसका तो दिन ही एकदम अच्छा हो जाए. मित्तल थैंक यू. हाय आब'मोन DN माइक्रो फोकस. बिराद बिन्दास नोंसोर सानैया. I love you both Naomi. We love you too. ओके गाइस अभी हम लोग जाते हैं. टाइम हो गया है. जिसस को बाय बोलना है बाय बोल दो. बाय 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 बोल दो सब. This last comment I'll read. Abo Mohan dosa video car lighter 9 sonna. What is this? Yes, give a beautiful smile to us all. Screenshot and send us in Instagram. Screenshot and share in Facebook and tag us. 1, 2, 3, go.
खीवा गइंदा ना एक बार तो मेरा नाम लो मनीषा प्लीज न प्रफुल प्रफुल हाँ मित्तल बोलने से मना किया था ना प्रफुल बाय बाय bye everybody. Tanda. Okay, bye. We got lots of work to do. We are leaving. Thank you so much for watching us live, and thank you for being very, very supportive towards us. And please keep loving us. Please keep supporting us. And Please like, keep, share and subscribe. Please keep watching us. Esko lan siang, oh lan say bye bye. Ladu, ladu. Bye. Good night, everybody. Good evening. Good night. Good night. Good night.